जिब्रै नं चिरांदुवार इउपिपि ब्लक कमिटि लाइमोन गांखौनि बानजायनायाव थाइखाजिरा रायन' गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों जिब्रै नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव थानाय प्राइमारि आरो ब्लक थाखोनि मावथि फारिया मोनसे लोगो हमज्लायनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव बिटिआरनि एम रनजित बसुमतारी बिथाङा नुजाथिनानै सोंनाय फिननायनि गेजेरजों जिब्रै नं चिरांदुवार ब्लक आरो प्राइमारि थाखोनि दैदेनगिरिफोरनि मावथि फारियामोननि गोसोनि बाथ्रा मोनथिनानै लानायजों लोगोसे दिरेन बर' बिथांनि फेक्सनजों खामानि मावग्रा रन्जन बसुमतारी, सिबिसर बसुमतारी, रिबिसर बसुमतारी, रायन' मुसाहारि बिथांमोना बिपिएफ आरो कंग्रेस दलनिफ्राय साब्रै गोख्रों मावथि बिथांमोना इउपिपि दलाव जयनिं जायो। बे जगदान जानाय बिथांमोनखौ एम रनजित बसुमतारी बिथाङा गावनो बरायनानै लायो। लोगोसे जयनिं जानाय बिथांमोना एम रनजित बसुमतारीनि मावनाय इउपिपि दलनि आदर्शखौ मोजां मोननानै इउपिपि दलाव जगदान जादों होननानै खौरांगिरिनि सोंथियाव फोरमायदों। दिनै जिब्रै नं चिरांदुवार ब्लकनि इउथ विंनि बानजायनायाव जोंनि चिरांदुवार ब्लकनि थाइखाजरा भिसिडिसिनि सिङाव मोनफ्रोमबो भिसिडिसि आरो प्राइमारिनि जोंनाव गासै मोन 9 भिसिडिसि आरो गं 10 जोंनाव प्राइमारि दङ। बे गं 10 भिसिडिसि आरो गं 9 भिसिडिसिनि प्राइमारि आरो भिसिडिसिनि जोंनि जा दैदेनगिरिफोरजों लोगोसे जोंना इन्टेलेक्सुवेलफोर दङ जाय बिथांमोना बिपिएफनि अपोजिशननि बा गुबुन पलिटिकल पार्टिनि बेरेखायै स्ट्रंलि गसंथानानै जोंनि इउपिपिएल दलखौ फोथांना लाखिदों। बिथांमोनखौ लाफानानै दिनै इयुथनि बानजायनायाव जों मोनसे गेरेमसा महरै मोनसे सावराय मेल लादों। जाय मेला जोंनि थाखाय खोब गुरुत्तपूर्णमोन दिनैनि दिनाव आरो बिथांमोना दिनै जोंनो मानबीर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा थांनाय 4 बोसोर सोलिबाय थानाय समसिमाव मा मावदों आरो मा गोनांथार हारि दानाय माहारि दाखांनाय गासैबो जाति जनगोष्ठीखौ लानानै खौसेथि गायसननायनि बेलायाव मा मावनांगौ बेखौ दिनै जोंनो सुबुरुन होदों आरो निश्चयकै आं बे सुबुरुनखौ जोंनि मानबीर चिफ सारनिसिम कनभे खालामगोन। बाहागो लाफानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। बेजों लोगोसे जोंनाव साब्रै बिपिएफनि मैखोम दैदेनगिरिया दिनै जोंजों जयेन जादों आरो बावैसोनो खम समनि गेजेरावनो 1000निख्रुइबो बांसिन बिपिएफनि दैदेनगिरिफोरा इउपिपि दलाव जयेन जागोन। दिनै गोजोननाय मोनदों बाहागो लाफानो मोननानै आरो बेफोर गासै खोन्दोफोरखौ जोङो थख' सावरायनो मोननानै। बर' हारिया गोदोनिफ्रायनो खौसेखा आरो बर' हारिया खौसे नङामोनब्ला थांनाय 7000 बोसोराव बर' हारिखौ नासयनानै गादबनानै सोबख'नानै फोजोबनो नागिरनाय गोबां षड़यन्त्र जोङो लोगो मोनबोदों आरो जोंनि आजै आजौमोनाबो जोंनो फोरमायबोदों। गतिके गोब्राब नङा मोनसे हारिखौ फोजोबनो, खिन्थु बर' हारिखौ फोजोबनाया गोरलैबो नङा। बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानबीर बिथां दिपेन बर'आ गावनि पेजनि गेजेरजों जा खावलायनाय बे खावलायनायखौ जों इउपिपिएल दलआ वेलकाम खालामखायो। मानोना जों बर' हारिया जेब्लायबो खौसेखा बेखौ जों मिथिखागौ। खिन्थु जिखुनु राजनैतिक चक्रआव गोग्लैनानै बर' हारिया जेन खैफोदाव दा थांथों बा जोबस्रांनानै दा थांथों बेखौसो बिथाङा खावलायदों। राजखान्थि बेलायावहाय खौसे जानो हायोबाथ' मोजां, जोंनिफ्राय बुंनांगौ जेबो गैया। जोङो जेब्लायबो बर' हारिनि खौसेखौनो बर' फिसा हिसाबै आंबो लुबैयो आरो आंनि न'खराबो लुबैयो। पार्टिया जेखि साना, खिन्थु आं व्यक्ति हिसाबै जोंनि बर' हारिया नांज्लाय खमलाय गासैखौबो दाङाबाजिखौ बावगारनानै खौसे जानायनि टाइमा निस्सय जोंहा गोनांथि जानानै फैदों। नोंथाङा थिगखौनो सोंबाय। गिबियाव आङो नोंथांमोनखौ हामबाय होनदों, मिडिया पार्सन नोंथांमोनखौ। जोङो दिनै जोंनि मानगोनां रनजित सार बिथांजों दिनै जों इउपिपिएल पार्टियाव जों जगदान जाफैदों। जोङो गुबुन पार्टियाव दंमोन, जेन'बा सोरबाया बिपिएफ ग्रुपआव दंमोन पार्टियावहाय, ओमफ्राय आं कंग्रेसआव दंमोन आरो थांनाय एमपिनि बेलायावबो जों कंग्रेसआव दंमोन। नाथाय दा जोङो माखासे जों
इउपिपिएल पार्टिनि मावनाय माखासे आदर्शफोरखौ जों मोजां मोननानै दिनै जों बेवहाय जों जगदान जाफैदों आरो जों माने एक्स एनडिएफबि धीरेन ग्रुपनिफ्राय दिनै जों खौसे जानानै जों फैदों। बेनो जोंहा एनडिएफबि एक्स एनडिएफबि हिसाबै गोबां थाबोनाय रिहेबिलिटेसननि थाखाय मावनांगौ खामानि दं। लेरसा फेरसा जानानै दं मानसिफ्रा। दिनै जों बेखौ जों खौसे जानानै जों माखासे जोंनि थाबोनाय माखासे खामानिफोरखौ मावनो थाखाय जों फैनाय जादों आरो रिहेबिलिटेसनल' नङा गोबांथार जोंनि एक्स एनडिएफबिनि मावनो गोनां खामानिफोर दं बेफोरखौ मावनो थाखाय दिनै जों बे इउपिपिएल पार्टियाव जों जगदान जाफैबाय आरो बेल' नङा दिनै जाथिया गोबां अलखदाव जों फैगासिनो दङ। दा बेफोरखौ नोजोर बोनानै दिनै जों खौसेथि आरो गोजोनखौ जों हास्थायनानै जों माब्रैबा दिनै जों इउपिपिएल पार्टिखौ जरदार खालामनानै आरोबाव जोङो गोख्रोंसिन खालामनो आरो फैगोन 2005 मायथाइयावहाय बेबायदिनो जोङो बिटिसि इलेक्सनावहाय जरदार खालामनानै जों गोदानै जोङो मानगोनां प्रमद सारनि सरकारखौहाय आरोबाव जों सरकार दाफिननो थाखाय दिनै जों बेयाव फैनाय जादों आरो। बर'फोरनि गेजेराव नेशनेल पार्टियाव गोबां सुबुंफोरा बिथांमोनखौ रिजनेल पार्टियाव बेथ' गावबा गावनि साननाय फिलिंस जाहैबाय जे बेखौथ' जों बुंनो जों थाङा। थेवब्लाबो आं हास्थायदों बुंनो थाखाय माने जोङो नेशनेल पार्टियाव थाङालासिनो दिनै जोंनि बे बर'निनो दिनै रिजनेल पार्टि जे इउपिपिएल पार्टियाव जों ज' जानानै खौसेयै जों खामानि मावोबा जोंनि जाथिनि थाखाय हारिनि थाखाय साबसिन जायो आं बेखौ नुहुरदों आरो।